हेलो लोगोफोर गुड मर्निं एकदमबारे बेरेफुंजानि होननाय भिडिअ बानायलायबाय दिनै जोंहा न'आव लकेल दाउजों बिरानि बानायनो नागिरदों आरोना लोगोफोर फिसाजोनो हस्टेलाव लांनो बेलाय आं देखायलांगोन नोंथांमोननो आलु होबाय ओमफ्राय दाउखौ फुरा दा माबागासिनो आरोना एवगासिनो नायबानो जाबाय नै दाउखौ एवनानै नै दै एसे होनानै माने आलु रुइनायनि ओमफ्राय दाउ बेदरा रुइनायनि दै होनानै संगासिनो बर्थमान मोनथ'वाखै दाबो फ्राइड राइस बानायगोन आरोना लोगोफोर दामनि ओंख्रि संनानै लांबाबो बेदरखौनो जाया रुइनानै दसे खोबहाबना दोनथ'बावसै बिनि खोबग्राया बे नङामोन नैबेसोमोन जाहैबाय मुला बिथराइ फाजा दङ ओमफ्राय नैबे जाहैबाय ओंखाम दा नैबेहाय ओमफ्राय बेदराव खेबसेनो ज' होगोन आरोना लोगोफोर दिनैथ' बिराद गुसु बोथोरा आंनि न'नि बाहेराथिं नाहरबानो जाबाय नै लोगोफोर माबायदि दिनै खुवा ओमफ्राय ओरैबायदि गुसुबो दिनै नै साल बागान ओरैबायदि खुवा ओमफ्राय नै लोगोसे आंना मोदोमफुल फिथाइया मैथ्रु ना मा होनो आग्लासो ओरैबायदि खुवा ओंखामा गाबसिगोन सिटि गाबसिगोन ओंखामा सिटि खनसे गाबबाथाय बोखारनानै होनोसै आरो लागायसै आरो लोगोसे नै बाहेराथिंजाय साफा नुयो खिन्थु बिराद खुवा खाथ्रा खुवा दिनै बिदिबा नालांबाय थादो ना मा होनो लोगोफोर आं देखायलांनो सेस्था खालामबावसै लोगोफोर एबाराव होनोसै माइरंखौ होनोसै होबाय बिराद बुरिया एरबाय थानांगौ ओमफ्राय खामथाबो नङाबा बिरानि फ्राइड राइस ना मा होनो बारा बुजिलायलाङालै गुदुं गुदुं होख्लायबाय नै बिराद बुरिया जाखासिगोन पुरा टेस्टि जाखागोन आरोना आरो लोगोसे बेखौ जानायाव नै मुला बिथराइ दंबावोसो मुला बिथराइखौ एवनानै रेडि दोनबाय बेखौबो जाफाबावनोसै दा पुरा गोमा जालायनाय एवसै एबाराव खस्थ' दं बेखौ बानायनायावबो पुरा कालारफुल जाबाय दे बिराद बुरिया टेस्टि जाखासिगोन बादि मोनबायलां बुरिया नुखाबाय नै फिथर दंबा फिथरखौ माबादो एसे बुरिया जासिगोनलै लोगोफोर नै गुदुं गुदुं जानो गोजां बोथोरनि पुरा एरनांगौ आरोना जाथारसै लोगोफोर मोनजाथारसै बावला गुदुं गुदुं जानोसै लानानै थांसै फिसाजोनो मोनजाथारसै जानायखौ आं देखायबाय थालालै लुबैनो हागौ नोंसोरो नै मोनथारसै बेलाय एरबाय पुरा एरबाय
बेदरा सिङाव थाजोबबायलै सिनायला बेदरखौनो दसे खोबहाबना दोननानै खांबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर ना मा होनो गोजाङोबो माथो नै मबाइल भिडिअ बानायबाय थानोबो आखाइ हमबाय थाबा जानोसै आरो फिसाजों लाना थांसै आरोना लोगोफोर बिदिबा बेखिनियावनो दोनथ'बाय बाय